मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। संसदनि राव सोलायनाय सिबिथायाव मोन द' गोदान राव दाजाबदेरनाय जादों। लक सभानि बुंथिगिरि ओम बिरलाया मंगलबाराव संसदआव राव सोलायनाय सिबिथायाव आरोबाव मोन द' राव दाजाबदेरनायनि बाथ्रा फोसावो। गोदानै हाबजानाय रावफोरा जाबाय बड', डागरी, मेइतेई, मणिपुरी, उर्दू आरो संस्कृत। बे फेहेरनायनि थांखिया रावारि बायदि रोखोमखौ बांहोनाय आरो संसदारि हाबाफारिफोरखौ बांसिन मोननो हानाय खालामनाय। सिगाङाव हिन्दी आरो इंराजि लोगोसे मोन 10 ओनसोलारि रावफोराव राव सोलायनाय सिबिथाइफोर दंमोन। बे दाजाबदेरनायजों लाफाजानाय रावारिफोरनि अनजिमाया बांनानै 16 जाबाय। बिरलाया बेखौबो फोरमायदोंमोन दि फुंखाफोर मोननो हानायजों लोगोसे आरोबाव 16 रावफोराव सोलायनाय लाबोनो नाजानाया सोलिगासिनो दं। सदनाव बुंथि होनानै बिरलाया गोबां रावारि सानथौफोरनि फारसे भारतनि रादायखौ नोजोर होनानै बुंदोंमोन दि बे आगानखौ मुलुगनां थाखोआव बाख्नायनाय जादों। जोबथा थांखिया संसदआव गासै मोन 22 मावख'आरि गनायथि मोननाय भारतारि रावफोरखौ लाफानाय। बबेखानि बे थिरांथाया डीएमकेनि एमपि दयानिधि मरननि हेंथायै मोगा-मोगि जानांदोंमोन, जाय संस्कृतखौ सोफादेरनायखौ सोंखारिदोंमोन। बेनि एसेल' अनजिमानि बुंथिगिरिफोरखौ मुंख'नानै बिथाङा ओरैबायदि रावनि थाखाय रायजोआरि धोनखौ बाहायनायनि सायाव सोंथि दैखांदोंमोन जायखौ गुवारै रायज्लायनाय जाया। बेनि फिननायाव बुंथिगिरि बिरलाया संस्कृत भारतनि मुल भाषा रोदा राव बुंनानै थिरांथाखौ रोखा खालामदोंमोन। बिथाङा खोथा होदोंमोन दि बे हाबाफारिया सोफादेरनायनि सोमोन्दै आरो खालि संस्कृतसिमल' सिमा गोनां नङा। सोरखारा संसदआव गासैबो रावनि समान थान्दैखौ रोखा खालामनो थाखाय रादाय होबाय थायो। नैथि खौराङावनो दङ। बिएसएफ मेघालया साथाम बांलादेशी आइजोफोरखौ भारतआव हाबफैनो नाजानायखौ हमदों। मोनसे मोजाङै गोरोबनाय जर'खा अपारेसनाव मेघालयनि सिमा रैखाथि हानजा बिएसएफनि सांग्रां रौनियाफोर गेजेर हायुंआरि सीमायाव बांलादेशनिफ्राय भारतआव हाबफैनो नाजानाय साथाम बांलादेशी आइजोफोरखौ जाफुंसारै हमनो हादोंमोन। अपारेशननि फिथाय महरै मेघालयनि सानजा खासी हिल्सआव गेजेर हायुंआरि सीमा खाथियाव सासे सुबुंखौ हमनाय जादोंमोन। अपारेशननि समाव 4 बिएसएफनि सांग्रां मावथिफोरा सिमायाव सन्देहगोनां थांलाय-फैलाय नुनो मोनो आरो गोख्रैनो राहा लायो। बांलादेशनि ढाकानिफ्राय साथाम बांलादेशी आइजो नोगोरारिफोरखौ हमनानै लानाय जादोंमोन आरो उनाव आयेनारि बिजिरनायनि थाखाय फिनुरसला पुलिस थानायाव गथायनाय होनाय जादों। खौराङावनो दङ। मरिगावआव जर-जुलुम जुलिनिफ्राय उन्दै हिनजावसाखौ रैखा खालामदों गथ'सा हेल्पलाइनआ। आसामनि मरिगावआव चाइल्ड हेल्पलाइन इउनिट मंगलबाराव नाभांगा गावनिफ्राय सासे उन्दै हिनजावसाखौ रैखा खालामनानै उन्दै बैसोनि हाबाखौ जाफुंसारै होबथादों। हिनजावसाया गावनि गोसोनि बेरेखायै 13 फेब्रुआरियाव जुलि जानो गोनांमोन। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै THLनि हानजाया मिथिनो मोनो दि हिनजावसानि सोलोंथाइखौ सोलिहोबाय थानो लुबैसेयावबो जुलिनि थाग-थियारिफोरा हिनजावसानि न'आव सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन। मिथिनाय बादिब्ला 30 बोसोरसो बैसोनि हौवा गोदाना फोरबोनि थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन। जालुगुथि आउटप'स्ट पुलिसनि मददजों CHLनि हानजाया गोख्रैनो हेंथा होदोंमोन, हाबा जानायनि सिगां उन्दै गथ'साखौ रैखा खालामदोंमोन। बिथांजोखौ मोनसे अरायथा नङि थाग्रा खुलियाव दोननाय जादों, जेराव बिथांजोआ गोनांथार हेफाजाब सिबिथाइफोर मोनगासिनो दं। बिबानगिरिफोरा उन्दै बैसोनि हाबानि हेंथायै सांग्रांथि लाबोबाय थायो आरो रायजो-राजाफोरखौ गथ'फोरनि मोनथायखौ रैखा खालामनो थाखाय बेफोरबादि केसफोरखौ फोरमायथि होनो खालामनाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ। आसामनि गलाघाटआव आइजोआ गावखौ फोथैना लानायनि उनाव फिसायखौ खादों। गलाघाट जिल्लानि देरगावआव गावखौ फोथैना लानाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे आइजोआ गावनि फिसायनि अरायसम गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। रुंसारि जिम्पी सइकियाखौ गावनि खथायाव सिलिं फेनजों दौलें लागायनानै थानाय मोनो। जिम्पीनि नखरा मोनसे अजद होदोंमोन। बेनि उनाव बिथांजोनि फिसायखौ समबार 10 फेब्रुआरियाव खानाय जादोंमोन। बिथाङा दा न्यायनि बेरेखायाव दं। पुलिसजों बोखांजानाय मोनसे सुइसाइड न'टआ बिथांजोनि गोब्राब आगाननि गुदि जाहोन महरै गावनि फिसायनि
अनागारि खालामनायखौ मुंख'नानै बिथांजोआ सहायनांनाय गाज्रि बाहायनायखौ गुवारै फोरमायदोंमोन। जिपिलसजों रायज्लायनायाव देरगाव पुलिस थानानि सासे मावख'गिरिया हमजानायखौ रोखा खालामनानै बुंदों, सासे आइजोनि गोथै सह'खौ फासि नांनाय मोननाय जादोंमोन। बिथांजोनि फिसाइया बिथांजोखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन होनना अजद होदों। मोनसे अजद होनाय जादोंमोन आरो बिथांजोनि फिसाइखौ खानाय जादोंमोन आरो गलाघाट जोबथेसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बबेखानि पुलिसआ फिसाइनि सिनायथिखौ फोरमायाखै। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। 5 थि खरावनो दङ। आसामनि स्टेट इन्जिनियारिं कलेजफोराव सा 93 गोदान लेङाइ बिबुंगोरा थिसनदों। आसाम सोरखारा रायजोनि इन्जिनियारिं फरायसालिमाफोराव सा 93 गोदान लेङाइ बिबुंगोराफोर थिसनदोंमोन, जाय 7 बोसोराव बेबादि गिबिसिन थिसनथाय। समबार 10 फेब्रुआरियाव फोसावजानाय थिसनथायफोरा इन्जिनियारिं सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय रायजोनि गोदानै गोसो होनायखौ दिन्थियो। सोलोंथाइ मन्थ्रिया खानापारायाव आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजआव मोनसे फोरबोनि समाव गोदान फोरोंगिरिफोरनो मावख'आरि थिसनथाइ लाइजामफोरखौ गथायो। बे हाबाफारिखौ रायजोनि गोजौ सोलोंथाइ बिफाना खुंदोंमोन। गोदानै थिसनजानाय बिबुंगोराफोरखौ हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 खौ मावफुंनायाव गाहाय बिफाव लानो आरो फरायसाफोरखौ 21थि जौगाथाय जौगाहोनो थाखाय गोनां रोंग'थिफोरजों सुजुनो थाखाय खावलायनाय जादोंमोन। गावनि बिबुंथियाव बिथाङा बिबुंगोराफोरखौ हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 खौ मावफुंनायाव सांग्राङै बिहोमा होनो थाखाय थुलुंगा होदोंमोन आरो फरायसाफोरखौ 21थि जौगाथायनि जौगाबोनाय दाबिफोराव साबसिन जानो थाखाय गोनां रोंग'थिफोरखौ जौगाहोनायाव मदद होदोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।